बिमा माहारिनि सावराय जथुमा खुंनाय जादों बेनि सायाव मा बुङो? मानसिया दुलायलाय दाउसिन देलाय जों बे बिमा माहारि सावरायनाय जथुमाखौ जों बिमा माहारिफोरा माबायदि सांग्रांथि जानांगौ जोंनि धोरोमखौ लानानै न'खर संसार जानायाव माबायदि गथ'फोरखौ धोरोमजों लोगोसे शिक्षा होनानै माबायदि दावगासार खालामनांगौ बेनि थाखाय जों बे जथुमखौ लिंनाय जायो। जों नुनो मोनदों जे माखासे सिबियारिफोरा गामिनि थानसालियाव बा बेफोरबायदि धोरोमनि मेल मिथिं खोनासंबाय थायोबा होमबासो सांग्रांथि दं गामिनि आरो बियाबनि आरो जिल्लानि जाबायदि जों बिबानखौ सामलायनानै जों जिल्लानि बिमा माहारि सावराय मेलनि गेजेरजों बियाब आरो गामिनि माइनावफोरखौ धोरोमनि सोमोन्दै लानानै जों खुंनाय जायो। गोबां धोरोमनि गियान बा गथ'फोरनि बा जोंनि बे मुगायाव जोंनि माइनावफोरा जाबायदि थासारियाव गाज्रि थासारियाव थांदों बे गाज्रि थासारियाव थांनायखौबो जों मोजां थासारियाव लाबोनो थाखाय बे सावरायनायखौ जों खुंनाय जायो। आथिखालनि माइनाव माहारि आरो आइजो माहारिखौ मा खावलायगोन बे समाव? आथिखालनि आइजो माहारिखौ बेखौनो खावलायनो लुबैयो जे जों गावनि हौवा बा गावनि न'खर गथ' गथायखौ लानानै उन्दै समनिफ्राय जाय बिमा बिफाफ्रा धोरोमनि गियानखौ जों होनानै गथ'फोरखौ फेदेरो फोरोङो अब्लानिया हयथ' बै गथ'फोराबो मोजां थासारिखौ जों लाबोनो हायो होननानै जों सानो आरो। बिथांमोनखौ जोबोद जासिदों मानो होनोब्ला दिनै जों 22 खन बियाबनिफ्राय जा माइनावफोरखौ जों लिंहरदों बेबायदिनो जोंनि बे 19थि बिमा माहारि सावरायमेलखौ मोजां जाफुंसार होनायनि थाखाय जोबोद गोजोननाय बावहरो। आथिखालनि लाइमोन सिख्लाफोरखौ मा फरायनो सानदों जे बांसिन फरायसा फरायसुलिफोरा जौ जुवा ड्राग्स बेफोराव बांसिन एडिक्टेड जाना थानायखौ नुनो मोनो बे समाव मा बुंगोन? जों बिमा माहारि सावरायमेलाव गामि लायै बियाब जिल्ला जों बेखौनो मेसेज होबोगासिनो दं जे जोंनि उन्दै सेंग्रा सिख्लाफ्रा बांसिनसिन बे गाज्रि मुवा सोबनाय जानाय बेफोरखौ बाहायबोदों। ओंखायनो जों बिमाफ्रा बांसिन सांग्रां जानांगौ बा उन्दै समनिफ्राय जों नोजोर होनांगोन जे गावनि गथ'फोरनि इयुन जोलैखौ मोजां खालामनो थाखाय जों गोबां सांग्रां जानांगौ बेखौ जों फोरमायनो सानो। जिल्लानि जानानै आरो फैबाय थानाय जों बे 20थि बिमा माहारि सावरायमेल जागोन फैगोना बेखौ जों भयाघाट बियाबावहा लानो सानदों। बे भकतपारा मदिबारि बियाबाव जाबायदि जोंनि बिमा माहारि सावरायमेल सावरायनायाव 22 खन बियाबनि बिमा माहारिफोरा जेरैबायदि लैहोर फैनानै जोंनि सावरायमेलखौ मोजाङै जाफुंसार होदों थिग बेबायदिनो फैबाय थानाय 20थि बोसोरारि सावरायमेलखौबो जाहाथे बै माइनावफोरा बेबायदिनो मोजां जाफुंसारथों होननानै आं बिमा माहारिनि सावराय जथुमानि गुबै थांखिया मा? बिमा माहारि गुबै थांखिया बेनोदि जोंनि धोरोमखौ लानानै जोंनि न'खर संसार जानायावहा जे मोजाङै धोरोमनि गियान होनानै न'खरखौ जौगासार होनांगौ जोंनि बर' समाजखौ जौगासार होनांगौ बेफोरखौनो सावरायनो थाखाय जों बे बिमा माहारि सावरायमेलखौ खुंनाय जायो।